ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो गारि भाराखौ 4000 आंनो हरसोनानै दाखालि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन जे आंखौहाय लुथिनो नागिरनाय बा स्केम खालामनो नाजानाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन आङो दाखालि बावै आङो बे मानसिनि जेबो इनफरमेसन होनाय जायाखैमोन जास्ट शेयार खालामदोंमोन जाहाथे बिदि दा खालामथों नाथाय आं बेखौ सानफिननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जे बे मानसिया आंनावल' नङा गोबां मानसिफोरनावबो बेबायदि खालामो जानांगौ आरो मोनसे कमेन्टआवहाय बे एखे नाम्बारानो बेबायदि खालामो होननानै कमेन्ट फैनाय जादों बेनिखायनो आङो बेखौहाय शेयार खालामनो सानदों जिहेतु आंनावहाय कल रेकर्डआबो दङ जाहाथे बे कल रेकर्डखौ खोनासंनानै नोंथांमोना बे बिथांनि भइसखौ सिनाय मोनो आरो बिथांखौहाय साजा होनाय बेखौहाय नोंथांमोनानो एक्सन लानो हागोन दा आङो दुरबल मोननायजों आंना खोमाया गोमबाय थायो बारा रायलायनो सुखुवा नोंथांमोननो आङो कल रेकर्डखौ होनो सानदों दा थांगोन फन खालामै थांगोन जायगाखौ खोन्थाबानो जाबाय औ जागोन दे आदा लामा मेन रड सेरावनो जायोना नोंसिना आंबो कल खालामफिनबाय थादों दहाय हरदोंमोन नामा आदाया औ उदालगुरि औ आदा ओमफ्राय जों दा बेलासियाव ओंखारलांगोन सानदोंमोन आरो बेलासियाव फैनो नागिरदों बेलासियाव थांना जों ओमफ्राय नोंसिनाव हाबनानै ओमफ्राय जों डाइरेक्ट बे बङाइगाव थांखागोन आरो माने सानदोंमोन आरो माने खैथासोआव फैगोन आदा जों सहैबाथ' माने 7थासो जाहैनो हायो आरो माने बेलासिनि थांनानै फैगोन सानदोंमोन आरो माने बिथांमोना सफैनो गोनांमोन बै दिनखालिनो बेलासिनि 7थायावहाय नाथाय बिथांमोना बुंहरफिनबाय आरो नोंथांमोना जेनेबा बेमारि मानसिबो मोनायाव खस्थ' मोनगोनदां साननानै बिसोरो मोनायाव फैयासै ओमफ्रायो उदालगुरिनिफ्राय फैगासिनो नालाय रङियावहाय बिथांमोना हर थानोसै होननानै आंनो खोन्थाहरदों आरो बे नोंसिनि आइ बाबामोन दं दा दङ खोन्थादोंमोन ना नोङो खोन्थादोंमोन हागोन अबेनिमोनबा आदामोना उदालगुरि माने जों आरो मेडिकेलावसो दङ होननायखाय नाम्बारखौ दासो दहायसो हरदोंना टाइमबो जाथ'वाखैमोन ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने जागोन ना ओरैनो बेसेबांसो आदा बेसेबां माने बे माबा बुंदों आरो 4000 बुंदों आरो 4000 नांगौनो होननानै ओमफ्राय आंबो आंनिफ्रायबो बिदिनो 30जोंनो होनसै 1 लाखनि सायाव थांगोन आरो जों गासिबो होनाया बिदिहाय जोङो मथथे रायलायनानै जोंनि फारनिफ्राय मथामथि 1,35,000 बिदि जाना दं आरो दा जोंनि खिनिनिफ्राय खोनाबाय आदा मानो रिसिभ खालामाखैमोन नै माबा मबाइलाव सोलायनाव दंमोन नालाय आङो दोनथ'दोंमोन ओमफ्राय मोजां खोनायाखैमोन ना हेल' दे बुंलाय गाज्रि मोनदों नामा नानि नङा माने आरो गाज्रि मोनदोंसो सानबाय माबा आइमोनजों रायलायदोंमोन आरो मा होनदों आइमोनजों रायलायदोंमोन आं ओमफ्राय मबाइलखौ दसे दोनथ'दोंमोन खोनादों मा होनदों खोनादोंना होनदां मानो दाननाय होनदों आं दानाखैथ' आदा ओमफ्राय नोङो बेखिनिखौ हरनो हागोन ना नानि दा थांनो नागिरगोन आङो आदा मोना माबायदि प्रब्लेम जादों होनदों माने बिसोरो 3 फैगोन आरो ना खैला मैलानिफ्राय फैगोनबा थारमाने जोंखौ बुंहरदों आरो आं रडआव फैसा लायगोन ओमफ्राय नैयाव गारि भाराखौ एडभान्स नांगौनो गारि भाराखौ 4000 आंनो हरसोनानै आं दा थांनानै हैगोन होनना बुंहरदों आरो माने जायखिजाया बिसिनिख्रुइ फैगोन आगोलावनो खोनाबाय जों मोनहैनानै आं थांनानै नोंनो बेखौ हैखागोन जागोन दा आङो सासे आदाजों रायलायनो होनि नामा आदा आदा माने
सासे NGO मावग्रा आरो बे आदाजों रायलायनो हागोन नामा? माने रायलायाबाबो जालायगौमोन आरो माने थांनानै हैगौमोन आङो रायलायाबाबो जालायोमोन आरो माने आं नोंनो एकाउन्ट नाम्बार IFC क'डखौ हरगौमोन आरो माने डिसिसनखौ आं लानो हाया नालाय मा होनदों डिसिसनखौ आं लानो हाया नालाय बे आदाजों रायलायबा एसे मोजां जागौमोन नामा? र'नै आं बेलेग सासेखौ कल खालामना नायलायनो र' होमबा र' बेनिफ्राय बियो कलखौ दानखांनानै खनसे हरबावदोंमोन आरो दसे गोबावनि उनाव बिनि उनावहाय आङो हमाखैमोन बिनि उनावहाय जेबो खबर गैफिना आरो ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बे जाहाथे बिनि भइसखौ सिनायनानै लायो आरो सोरखौबा कल खालामोबा जाहाथे थाबैनो बिथांखौ सिनायो बिनि थाखायनो आङो नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय आरो मोनसे कमेन्ट प्रुफआ जाबाय नैबे आं दा मोजां स्क्रिनाव होनानै होगोन नाम्बारा जाबाय बे कमेन्टआवबो नाम्बारा सेमानो फैदों ओमफ्राय आंनाव हरनाय नाम्बाराबो सेमानो फैदों आरो बिथाङा उदालगुरि नंगौना नङा मिथिया उदालगुरिनि नामखौहाय मुं खारिनानै गावखौ उदालगुरि होननानै बुंनानै लादों 9026462565 नोंथांमोनाबो बेखौहाय एक्सन लानो हागोन बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनाय जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानदों आंनि देहाया दा एसे मोजांनिफ्राय मोजांसिनाव फैगासिनो दङ अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोन्थों